इनकम सोर्स गैया आंनि बाहेरा जेबो इनकम सोर्स गैयैयाव आङो दा बेसोरखौ जानायनि थानायनि दोननायनि गासैबोनि थाखाय दा बर्तमानानो 11,000 लानाय जायो दा 11,000 लानाय जायो मान्थलि आरो इसोरा जुदि अनोब्ला देनांफोर आरोना बे सार्भिस फाउन्डेशननि सायाव जुदि गभर्नमेन्टआ जुदि आंनि सायाव जुदि अननाय फैयोब्ला आंनि थाखाय जुदि माबा मोनसे सानोब्ला बिथांमोना गतिके आङो बे माबाखौ फिसखौ खमायगोन आरोखि फिसखौ खमायगोन बा सारमोना जुदि नोंसोर फिस लानांला जोंनो माने सामलायगोन होनबाथ' आं बेहाय बुंनांगौ जेबो खोथाया